सारा त्रिपुराव अबनंनाय पाइथाक रेली खाना हेंगेनो जों सातटा सानजानि सातटाव रेल कानाय इंतंखा खानानो जों दिल्लीनि बागै थाङै दङ आगेराव गोबां मा जागायावनो बाइक रेली खायका गोबां मा पलिटिकल डिस्ट्रिक्ट बाय फियाबा वाइनि वाइ थाम चिनि डेट चन जोंमानिउलो चिनि तेलेमुरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि बागै बेलायनो कापाल काहाम जों पाइथाक रेली खायनानि सुजुग मानखा थांनानि सिगां सालसा सिगां रेली खायनानि सुजुग मानना बाय तावैसा तामनि बागै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड तामनि बागै नां जों दिल्लीयाव ताम बागै थांनानि नां दिल्लीयाव ताम बागै साननाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड ताम बागै साननाय आबनो तावैसा चिनि ओ काइथाम विधान सभानि ओ पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि लुकुरक वांसा त्रिपुरासा हाफां आईबी सीआईडी जब तननो सेंट्रल इंटेलिजेंस रनो चंतैसा खुंजुर फगै रिनानि नाय दङ ताखुते बकुसं खोनावनो नरक जतन साइमान बाय खोना आगे जों 1100 जन थांना दंमोन दिल्लीयाव खोनाव 1500 जना थाङै दङ दिल्लीयाव 1500 जना शिलंनि आसामनि दिल्लीनि यूपीनि हरियाणानि अबायगे त्रिपुरा सारक फाइथा इंगिया फान आरो 10-15 हजार हाइचिनि त्रिपुरा सारक आरो कुथुमलाय दङ फाइनाय 29 तारिखनि जों आरो जतन मालायले ताखुते बकुसं एके ताकुक देबु खुक्सं लास्ट फाइट ओ फाइट खायके त्रिपुरा सारक कमानाय ओ फाइट खायके चिनि हानो जों कमाय थांनाय जों बुइबे सिलिं अंनाय आबोनि बागै बुबाग्रानि साइत्यक ममे जों ताबक फनुनाय अबे पुला हाय फनुनाय बागै ताबक चिनि लगे आईपीएफ की रग बाहायनो बरक बाहायनो चिनि लगे थाङै दङ ताबक त्रिपुरा सारक 90% थामसा ताबक 90% थामसा खायमा का बुबाग्रानि तुइ बाय बरक जानाय चिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड बरक जानाय चिनि मानथाय बाइके मायांनाय चिनि मानथाय जोंताबो वाइसा नायलायनायनि ताकुते बकुं आबानि बागै तिनि नो बाय रेली बेलाय खे नांमानि जता आमचनि ताकुते बकुं समन जोंताबो थांचा जों त्रिपुरासा जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगो जों त्रिपुरालेण्ड नांगो अब्ला हायना हाय मयतो खयरिनानि तिनि एवं चिनो अरब तेलेमुरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट सिमिया सारा त्रिपुरानि लुकुरंनो हायना हाय खोना थांगिया सानि सिगां ससियेल मीडिया तै मीडिया बिसिन तै इच एंड एवरीवन मोबाइल खोलावै तिनि नरक पोस्ट खायदि जानि देर फेसबुक जानि देवाय व्हाट्सएप नरक पोस्ट खायदि तिनि रेलिनो सारा त्रिपुरानि बरक हायना हाय चिनो रेलिनो नगै खा बासा थुन सबा